खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 जुलाइ 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु फैगोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन, बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा, खहा जानो हागौ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम, थार लोगोनि आंखाल जागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोननो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंसोगारगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन, जिंगाया बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो, देहाया अदेबानि मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा, न'खराव अनलायनाय फैगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, बयनिबो अनसायनाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां खामानि मावनो थुलुंगाखांगोन, मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा, बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ, रांखावरियाव मोजांद्राय नङा, बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ, देहाया मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा, अदेबानि समाजाव मान मोनगोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, अदेबानि नाङा फाङा खरसाया बांनो हागौ, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, लोगो लेवा बांगोन। वृश्चिक राशि।
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ मेंनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोसोनि साननाया देबारनांगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरबा लोगोजों दान्थे बिदान्थे एबा एना एनि जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा गोसोनि साननाया देबारनांगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा गुबुननिजों गोरोबनाय नङा सांग्रां जानाया गाहाम मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा लाजि फोनांजागोन देहाया मोजां थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोबां हेंथा नुजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन बिमा बिफानि अननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा समाजाव मान मोनगोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन बयजोंबो मोजां मोनजागोन आरो गनायजागोन नाथाय सोरनिबा गोरोन्थियाव हाबफानानै जेंनायाव गोग्लैनांनो हागौ मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन सिगांनि बबेबा खामानिखौ मावफिननांनो हागौ दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों